जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै दानि थासारि ट्रेन्डिं जायफोर थासारिया जोंनि गेजेराव सोलिबाय थादों बखिलायबाय थानाय दिनै पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफ्राबो दिनै सोरबा माहारि आफादखौ बखिनाय पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफ्रा पलिटिकेल हान्जाजों बखिलायनाय बेखौ आं दिनै मोनबाय थादों आरो स्पेसियेलि जोंनि बिटिसि आव बे थासारिया दा बांसिन गोहोम गोग्लैदों आरो जोंनि मानसिफ्रा दिनै ससियेल मिडिया जाबाय हिसाबै गोबां मानसिफ्रा दिनै महिलारि सारखौबो हारमा महिलारि सारखौबो बखिबाय सोंखारिबाय रायबाय प्रमद बर' सारखौबो सोंखारिबाय बखिबाय रायबाय बेबायदिनो इउजि ब्रह्म होन रोंग्रा नार्जारि होन मानब जयन्त बसुमतारी होन बिस्वजित दैमारि सार होन बिथांमोनखौ दिनै फुरा बिगाब बिगाब जोंनि गेजेराव बुङा नङा बुंबाय दा बुंनांगौनि खारना जों मानि थाखाय बुंनांगौ दाना बाथ्राया बिसोर दङ होमबा आरो दिनै दुलाराय बर' फरायसाफोरखौ बुहुत मानसिफ्रा सोंखारिबाय दा जोंनि गेजेराव बे सोंखारिलायनाय बुंलायलायनाय बे माखासे बाथ्राफ्रा जोंनि मानसिफ्रा मिथिनानै बुंलायदों ना मिथियालासेनो सोंखारिलायदों मिथिनानै दिनै BPF खौ रायदों ना UPPL खौ रायदों ना ABSU खौ रायदों ना मिथियाब्लानो रायदों मोनसे बाथ्रा बेबो जाबाय दा बाथ्रा हारिखौ जेब्लानाखि जोङो रैखाथि होनो ओंखारगोन नोंथांमोना आंनाव मोनसे कुइसन सोंनायदों जेब्लानाखि हारियाव बिपद अलखद फैबाय बे समाव हारिखौ जांख्रिथाय खालामनो थाखाय हारिखौ सेफटिनि थाखाय माथिगा हांख्रायग्रा खावलायग्रा लिड खालामग्रा बबे जागोन बियो राजखान्थि हान्जाया ना माहारि आफादा लिड खालामगोन दा जुदि माहारि आफादा लिड खालामनांगौब्ला माहारि आफादजों नों BPF आव थायाथों मानो नों UPPL आव थायाथों मानो नों BJP थाथों मानो नों कंग्रेस थाथों नोंथ' थाब फैथारनांगोन ना फैनाङा रायजो जानो थांगोन फैथारनांगोन ना जों जेरैबो फैनांगोन दा बिनिखायनो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो लुगैदों आं एसे बर' फिसा हिसाबै बर' हारिखौ आं मोजां मोनो हिसाबै बर' हारिनि बिमानि थैजों आं जोनोम मोननायखाय आंनाव बर' हारिनि बिमानि थै दङखाय आं जे नोंथांमोननि गेजेराव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाया बेनो नोंथांमोनहा जायखि पार्टी संगठनाव थायाथों मानो था खुनु प्रब्लेम गैया खिन्थु आं बुंगोन पलिटिकेल हान्जाया हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो थान जानो नागिरो आरो नोंथांमोना नोजोर हो जेब्लानाखि सासे मानसिया सासे बेक्तिया माहारि आफादाव थानानै माहारि आफादनिफ्राय बिदाय लानानै पलिटिकेल हान्जायाव जेब्ला थाहैगोन अब्ला जिबनावबो नोङो पलिटिकेल हान्जायाव नों माहारि आफादाव थानानै जेरैबायदि खामानि मावदोंमोन नों बेबायदि मावनो हानाय नङा नों जिबनाव मावनाय नङा आरो नों बिदि मावोब्लानो नोङो सोरबा गुबुन अन्य जाथिफ्रा नोंनो माने भट होगोन ना सोर नोंखौ देरहागोन खुनु रावबो देरहाहोआ नोंनो भट होआ खिन्थु जेब्लानाखि नों माहारि आफादाव थागोन नों माहारि आफादाव थादों बे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठियानो जाथों मानो गासैबो जाथि जनगोष्ठिनि जायफोर हारिखौ माने दैदेननो थाखाय हारिखौ रैखाथिनि थाखाय जाय बाथ्रा बुङो माहारि आफादाव थानाय बिथांमोनाबो जेब्लानाखि बिथांमोना गुबुन गुबुन दलफ्राव जयेन जाहैगोन पलिटिकेल हान्जायाव थाहैगोन बिसोरबो खुनु बिथांमोनहाबो जेब्लानाखि पलिटिकेल हान्जायाव हाबनाय लोगो लोगो बिसोर आरो बुंनो हानाय नङा पलिटिकेल हान्जायाव हाबनाय लोगो लोगो बिसोर आरो बेफोरबायदि जाथिनि रैखाथि जाथिनि थाबानि थाखाय बुंनो हानाय नङा बिसोरो खारन मानो नोङो पलिटिकेल हान्जा जानांगौब्ला पलिटिकेलाव नों थानांगौब्ला नों ना बर'नि भटजों देरहागोन ना नोङो राजबंसिनि भटजों देरहागोन ना नों राभानि भटजों देरहागोन ना नों सावथाल आदिबासिनि भटजों देरहागोन नोंनो गासैबो जाथि जनगोष्ठिफोरनि नोंनो भट नांगौ जानानै फैयो दा बिनिखायनो बिथांमोना जेब्लानाखि राजखान्थि हान्जायाव थाहैगोन अब्ला बिथांमोना स्ट्रिक्टलि बाथ्रा बुंनो हाया जिबनाव हानाय नङा बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिना ला आरो जुदि बे बाथ्राखौ जुदि नोंथांमोना नंखाय होनना बुङोबा आरो नों बेनिफ्राय दुनियानि नंखायसिन आरो नोंथाङा न' सिङाव हाबनानै दैखर सिङाव हाबनानै जिरायनानै न' सिङाव जाम्ब्रे जिरायनानै थाबाय था आरो बेफोरबायदि बाथ्राखौ दा खोनासं मानो होननानै बुङोब्ला जों दिनै आं दिनैसिमबो जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनो बिथांमोननि माखासे मावनायखौ मोजां मोनो खिन्थु नंगौ दिनै गोबां मानसिफ्रा आंखौ बुंहरदों एबसुआबो ओरैबायदि माखासे एबसु दैदेनगिरिफोर दं होननानै बुंदों जाय एबसुनि दैदेनगिरिफ्रा एबसुखौ गावनि सम्पति बायदि बाहायो गावनि सम्पति बायदि बाहायो आरो गावनि सम्पति बायदि फिदिङो होननानै गोबां मानसिफ्रा दिनै आंखौ बुंहरदों कमेन्ट हरदों बिथांमोनाबो नाथाय नोंगौबो जानो हागौ आरो नङाबो जानो हागौ बिनि सायाव आङो बांद्राय माबा खालामा नाथाय नोंगौ माब्लाबा समाव हारिनि खैदां खैफोद अलखदखौ नायनानै नोजोर बोनानै निश्चय बिथांमोनाबो माबा मोनसे रल लानांगौ जानानै फैयो जायनि फलाव बिथांमोना मालाबा पलिटिकेल हान्जाजों इनभल्भ जानांगौ जानानै फैयो मालाबा पलिटिकेल हान्जानि गोजानाव थानांगौ जानानै फैयो दिनैसो जों नुदों गोबांथार माखासे जाथि जनगोष्ठिफ्रा
स्पेसियेलि बुंनो थाङोबा जोंनि गेजेराव थानाय राजबंसि आरो आदिबासिफ्रा जाय बिथांमोनहा बिसोरनि हान्जाफ्रा UPPL आव दङ UPPL खौ नागारनानै फैनांगौ होननानैबो बिथांमोना माखासे ससियेल मिडियायाव बुंगासिनो दङ मानोना बिजों सोर दं एबसु दं होननानै आरो नैबे बाथ्राखौबो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा मिथिनो थानाया मोजां जाय पलिटिकेल हान्जाजों अपेनलि उदाङै जाय पलिटिकेल हान्जाजों अपेनलि उदाङै माहारियारि आफादा थाफागोन बेवहाय खुनु सोरबा गुबुन अयनाथा जाथि जनगोष्ठीया जिबनाव भट होआ आरो स्पष्ट खोथाखा आरो बिनिबो आं फोरमायगोन दाखालि जे जायनाखि बिटिसि इलेक्सन जानानै थांबाय 2025 आव बे 2025 आव बर'फोरनि गासैबो भटआनो 60% 70% भटआनो UPPL आव होदों गासिबो UPPL आव होदों 60% 70% भटआ UPPL आव होदों किन्तु गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा 70% 80%आ बिसोरो BPF आव होजोबदों जायनि फलाव दिनै BPF आ गावनो मोनथिस्लाबा जासेनो बेफोरबायदि गिदिर मोनसे माबायावहाय देरहानो हादों सिट लानानै देरहानो हादों आरो जेब्लानाखि बिथांमोना जोंनि गेजेराव सरकाराव दानानै फैबाय दादो अके मोजाङै सालायदो लिड खालामदो हारिखौ सिबिदो बा माहारि अयनाथा जाथि जनगोष्ठीनि जौगानायनि थाखाय खामानि मावदो सरकारनि खामानियाथ' बेनोना पलिटिकेल हान्जानि खामानियाथ' बेनोना नों फिनानै देरहाफिननांगौब्ला गुबुन बिभिन्न हारि जाथि जनगोष्ठीनि जौगानायनि नों खामानि मावनांगोन नों बाहाय नों अबेबा मोनसे सिंगेल हारिखौ नों नायनानै मालाबाबो नोङो जौगानो थाखाय खामानि मावनो हाया दा बे बाथ्रा दा गतिके जोंनि दा ट्रेन्डिं इस्युआ जाहैबाय ST खौ होबथानाय बिथांमोननो होनो मोना नांगौबा बिथांमोना दा जे मर्यादा दं सोरबा OBC आव दङ बा सोरबा SC आव दङ बिथांमोनखौ बेयावनो बिथांमोननो माखासे सेफटिनि थाखाय माबा खालामनानै हो बा बिथांमोननि थाखाय पलिटिकेल राइट्सफोरनि रिजार्भेसन खालामनानै हो खथाखौ खालामनानै हो बेबायदिबो खालामनानै होनो हायो मानो हाया जुदि इण्डियान गभर्नमेन्टआ हायोबा खिन्थु जोंनि मानसिफ्राव दिनै बेनो जाहैबाय मा दिनै बुंबाय हारमा मोले साराबो बुंबाय प्रमद बर' साराबो मोनसे समाव बुंबोबाय दिनै एबसुनिफ्रायबो बुंबाय दिनै ट्राइबेल सगनिफ्रायबो बुंबाय जे एक्जिस्टिं जायफोरनाखि थाखानाय जायफोरनाखि माने STफोर दङ जनजातिफोर दङ बिथांमोनखौ खुनु खथि खालामाजासे सरकारा होयोब्ला जोंहा बादा गैया होननानै दिनै बयबो होनजोब्बाय दाना जों नायदो दाना जेब्लानाखि बिथांमोननि माबाखौ जों फरायगोन बिथांमोना जायफोरनोखौ रेकमेन्डेसनखौ बिथांमोना हरनो नागिरदों नङा होमबा बे बाथ्राखौ जों जेब्लानाखि जोङो फरायगोन बेवहायसो जोंनि मानसिफ्रा माने एसे सानदों हारमा मोले सारखौ लानानै खारन हारमा मोले सारा खुगायाव मा दस्रा बुंखो बै लिरनायाव मा दस्रा बुंखो बे मोनसे बाथ्रा जादों थारमाने हारमा मोले सारा मा बाथ्रा बुंखो जेनेबा खुगायावबा बियो बुंबाय थाखानाया जेबो खहा जानो मोना खिन्थु जेब्लानाखि रिटेन भाबै सरकारनिफ्राय हरनाय बै समाव हरनाय बेथ' मिलायलाया आरो एबसुआबो NOC हरदों होननाय मोनसे बाथ्रा ओंखारदों नङा होमबा दा बेखौबो जोंनि मानसिफ्रा क्लियार जालाय मिसलिड दा खालाम मानसिखौ जिबनावबो आं खावलायनो लुगैयो जायखि पलिटिकेल हान्जायानो जायाथों मानो नोंथांमोना मिसलिड खालामनो नाङा हारिखौ नंखाय बेफोरबायदि माने थगायनानै दैदेननो नाङा थारमाने जेन'बा एबसुनि जेनोखि मोनसे बिथांमोना गोबां मानसिफोर माने NOC हरदों होनना बुंबाय थादों एबसुनिफ्राय मालाबा NOC हरनाय दं नामा NOCनि मिनिङा मा नन अबजेक्सन सार्टिफिकेट खुनु जेबो बादा गैया होननाय दा जेनेबा कच राजबंसिजों एबसुजों बिथांमोना मोनसे समाव बिथांमोना माने गावसोरनि संगठनिक भाबै मोनसे डिसकासन जालायदोंमोन आरो बे डिसकासन जालायनायावसो बिथांमोना रिजलिउसन लालायदों आरो बे रिजलिउसनावसो लिरदों जे मा थाखानाय STफ्रा खुनु जेबो माने खहा जायाबालासिनो जुदि बिथांमोननो ST होयोबा जोंहा आपत्ति गैया होननाय बाथ्रा बे रिजलिउसनसो दं आरो बिदि ना NOC सोरनोबा सरकारनो लिरना हरदों ना स्टेट गभर्नमेन्टनो लिरनानै हरदों ना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो लिरनानै हरदों बिदिथ' लिरनानै हरनाय नङा दाना जों फैदो BTC गभर्नमेन्टनिफ्राय हरनाया जेब्लानाखि जों फरायगोन नोंथांमोना नुगोन डाइरेक्ट बिथांमोना माने इण्डियाआव लिरना हरदों हम मिनिस्टारनो हरदों आरो ट्राइबेल एफेयार मिनिस्टारनो हरदों बिथांमोना डाइरेक्ट लिरना हरदों BTC गभर्नमेन्टनिफ्राय ना बावहाय एक्जिस्टिं थाखानाय STफोरनि खहा जानो मोना जाजासे जुदि होयोब्ला ST होयोबा जोंहा आपत्ति गैया होननाय लिरदों ना मा लिरदों डाइरेक्ट लिरनानै होदों आरो थाबैनो बिथांमोनखौ ST होदो होननानै आदिबासि आरो कच राजबंसिनो ST होदो होननानै बिथांमोना लिरनानै हरदों अब्ला बेखौ जों माने मिसलिड खालामनांगौ जाखो मिसलिड जों खालामनाङा ना नोंगौखौ नोंगौ माने बुं आरो जुदि हरनाया जुदि गोरोन्थि जाफ्लांदोंबा गोरोन्थि जाफ्लांदों माने आरो गोदान हरनांगौबा गोदानै हरफिन ना बेबायदि लिरना हरफिन माथो माने आपत्ति जानो नङा होमबा हारिनि जेन'बा खैफोदखौ नुखानानै जेबा जों मानो खालामनो बा जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा मानो मावनो बिदि दा माव खारन नोंसोरनो दिनै BTCनि सिफ जादोंबा बे समावथ' नोंसोर जाहैनो हाला ना बोरै नों BTCनि सिफ जादों मावनो रावबो जानो हाया
खारन बिथांमोनाबो एसटि मोनबाय बिथांमोनाबो एसटि जाबाय हिसाबै एसटि फि मोनगोन हिसाबै बिथांमोनाबोथ' नोंनि मासियाव नोंजों कन्टेस्ट जानो गोसो गेलेनो सुबिदा मोनगोन नोंथ' बादा होनो हायाना बेखौ बोरै बादा होनो सोरबा नों होबाबो नोंनि मालाय निर्दलि ओंखारगोन आरो निर्दलिजों बिसोर मालाय गासैबो जमा जमा भट होगोन खारन बिथांमोना जेब्लायबो जोंनि हेंथायै दंखायोखा अब्ला जों मा फोथायगोन दा बेनिखायनो आंनि खावलायनाया आरो नैबे भिडिअ बानायनाय खारना बिसोर आं दुखु मोनदों दिनै ससियेल मिडियायावबो सोरबाया सोरखौबा केस होलायलायदोंनो माबा मोनसे खालामदों बेफोर मा जानो मोनखो जोंनि गेजेरावहाय आरो जोंनि मानसिया मानो बुजिलायाखै आरो सोरबा बुंबानो बुंफानांगौनि बाथ्राखौबो जों साननो नाङा नोंथाङा गुबैयै नों फरायनानै नायगोर नोङो लेखाफोरखौ लानानै नों फरायनानै नायगोर आरो मिथिगोर बुजिनो नाजागोर जे थारैनो बिथांमोना जुदि बे जनजाथि होमारोबा मा खहा जाबाय आरो हारमा महिला सारा मा हरमारदों आरो मा हरमाराखै बेखौबो जों नोजोर होरायजो जादों नोंथांमोन गतिके हारियाव अलखदा जेब्ला फैगोन जेब्ला आरो फैखाबाय जेब्ला दिनैसिमबो बिनि दोहौआनो दंगासिनो दङ आरो गोबां फरायसाफ्रा दिनै माने मिडियायाव बुंनांगौ बायदि जानानै फैबाय थाबाय दा ओंखायनो आंनिफ्राय खावलायनाय दैदेनगिरि सारमोनखौ नों एबसुआनो जा नों बिपिएफआनो जा नों इउपिपिएलआनो जा हारिनि एक एंसिनि खहा जानाय जिबनाव खामानि दामाव आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो मानोना हारिया दिनै गोदाव सोराव जानो थागासिनो दं जोंनि खौसेथि गैयैखौ जों दिन्थिगासिनो दं खिन्थु आरो जोंनि खौसेथि गैयैखौ दिन्थिनायनि खारनाबो जाहैबाय मा जों पलिटिकेल लाबाल'बाव बे पलिटिकआव थांनाय थाइसे थाइनै मोननो 5,000 10,000 मोननो सोरबा 20,000 मोननो सोरबा माबा मोनसे मोननो थाखायनो दिनै जोङो नंगुबै गावनि जेनुइन आखुथायखौ गावनि नंगुबै जेनाखि सिनायथिखौ जोङो खोमाना लानो थांगासिनो दङ स' बेनिफ्राय जों साबधान जा गावखौनो रियेलाइज खालामनानै नायफिननो नाजा जे आंनि बुंनाय आंनि साननाय आंनि मावनायफ्रा भुल जामारदों नामा आरो भुल जादोंबा जों भुलखौ सुद्रायनानै लानो हायि जों मानो जों सुद्रायना लानो हानांगोन जोङो जाथिनि जलखरखौ जोङो सानोब्ला जों आरो रैखाथि होनो सानोबा नोंथाङा जों बयबो जायखि पलिटिकेल हान्जायानो जाथों मानो जों सुद्रायना लानो हाथारनांगोन बे आंनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय गासैबो बर' हारिनि दैदेनगिरि सारमोननिसिम आरो हारिखौ मोजां मोनग्रा अनफावरि रायजो जा नोंथांमोननिसिम थेंक इउ